Hello everybody, good morning. Welcome back to Zest Boro YouTube channel. आरो लोगोसे नोंथांमोनखौ दिनैबो गोदान भिडिअ बरायनायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजां दङ गाइस दिनै भिडिअआ जागोन स्पेशल जागोन आरोना लोगोफोर मानो होनबा दिनैनि भिडिअआ जागोन हाबानि ब्लग आरोना लोगोफोर आङो एक्चुअली हाबानि ब्लग लाना फैफेराखैमोन दिनैहाय नोंथांमोनसिम हाबानि ब्लग लाना फैबाय आरोना माबायदि जागोन आंबो मिथिया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला गाइस लेट्स गो नै बिथिंजाय मोनदाब बे जाबाय बाथौ मोनदाब आरोना बाथौ मोनदाबनि साजायनाय बेहाय दायो कार्टन सिथाबगासिनो दं कार्टन सिथाबनाया जाबाय ओमफ्राय नै दायो कालार पेपार सिथाबबाय आरोना कालार पेपार सिथाबखांनायनि उनाव बिदिनो आरनाय बिबार सिथाबगोन आरोना बावहाय ओमफ्राय नै पेन्डेलखौ बेफोरबायदि सोंदों आरोना गेटआथ' जाखाबाय हिनजाव गोदाना लाबोदो आं हाबा जानोसै दानिया नै बेवहाय गेटआव नाम बायदि सिथाबनो थाखाय बहाय आथा लागायगासिनो दं आरोना आथा आरो बालिसान्दा लागायगासिनो दं बावहाय नै बेफोरबायदि लागायदों आरोना गेटआव सिथाबनो थाखाय नै अ माय गड दे मोसा दे आयु हाबाब दासो जादों बानायगासिनो दं आरोना नै सेंग्राफोरा दासो बानायगासिनो दं नै गोथार जुलिनि नै बिसिनिखौ नुला खोमसिनिफ्राय माथो नै बे जाबाय बाथौ मोनदाब बानायनाया रेडि जाबाय आरोना बेयो ओंखारबाय ओमफ्राय नै बिथिंजायनाबो ओंखारजोब्बाय आरोना गासिबो जाजोब्बाय ओमफ्राय पेन्डेल सोंनाया नै बेफोरबायदि पेन्डेल सोंनायाबो जाजोब्बाय आरोना नै बर्थमान ओंखारजोब्बाय गासिबो हिनजाव गोदान लागोन आलासिफोरा हिनजाव गोदान लागोन ना आं हिनजाव गोदाननि फंबाय आलासिफोरखौ बबेनि जाखो आलासियाबा हौवा लागोनि बे फाग्ला आंनि बार्थडेआव हौवा लागोन जायो हो दायो हौवा गोदान हिनजाव गोदान थुखैनो थाखाय रेडि खालामगासिनो दं आरोना रायजो राजाफोरा लोंनो होग्रोब्रा लुथ' नाङा दानो हौवा गोदान थुखैनाय नै हौवा गोदान थुखैनाय नै गोख्रावनो रोंसोनालै मानसिफ्रा हौवा गोदान थुखैनाय नै जिगाब जोबो गोथार जानायनि ओ थाबाकेला बाना लाना खारदो बाना लाना खार लाना खारदो थाबाकेला हागोन आथिखौनो बाना लाब्रा सिगां खैथाब्रा अ बाना लाना खारदो लाना खार ada hinjau godan na minna godan re hinjau godan ne mama hinjau godan pindah ini दायो हौवा गोदान हिनजाव गोदानखौ थुखैखांनानै लाबोजोबखांबाय आरोना ओमफ्राय दायो नै आर'ज गाबनो थाखाय हौवा गोदानखौ बरायनानै लाबोबाय आरोना हाबा होनो थाखाय लाबोबाय बरायनानै दायो बाथौ मोनदाब खाथियाव बिसोरखौ गोथार जुलि हिसाबै हाबा होसिगोन आरोना सानैखौबो ओमफ्राय दायो हौवा गोदानखौ लाबोग्रोबाय ओमफ्राय बेनि उनाव हिनजाव गोदानखौबो लाबोगोन आरोना दायो हिनजाव गोदानखौ लायनो नागिरबावबाय
ओमफ्राय दानिया हिन्जाव गोदानखौबो बरायनानै लाबोबावबाय आरोना बेखौबो फज'सिगोन हौवा गोदाननि खाथियाव सानैखौबो फज'सिगोन आरोना सानैखौबो फज'खांनायनि उनाव ओमफ्राय ना फोथा फोथि माला बिबार माला सोसिगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया हिन्जाव गोदानखौबो नै फज'बाय आरोना हौवा गोदाननि खाथियाव नै दानिया आलासिफोराबो सफैबाय आरोना आलासिफोरखौबो गासैखौबो बरायबाय। दानिया नै बे जाबाय हिन्जाव गोदाननि बिमाया आरोना हिन्जाव गोदाननि बिमाया आखाइ हमनानै होबाय हिन्जाव गोदानजों हौवा गोदानखौ आखाइ हमनानै होबाय आरोना नै बिसोर जाबाय गामिनि रायजो राजा ओमफ्राय आलासिफोर आरोना। दानिया हिन्जाव गोदाना हौवा गोदानखौ बिबार माला सोसिगोन ओमफ्राय हौवा गोदाना हिन्जाव गोदानखौ माला सोसिगोन आरोना दानिया रेडि जाबाय बिबार माला सोनो थाखाय हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानाबो आखाइयाव बिबार माला लाबाय। जय हिन्जाव गोदान हौवा गोदान माला सोनायनि जय हिन्जाव गोदान हौवा गोदान माला सोनायनि जय हौवा गोदान हिन्जाव माला सोनायनि जय हौवा गोदान हिन्जाव माला सोनायनि जय बिथांमोननि अरायनि आलो गोजोननि जय बिथांमोननि अरायनि आलो गोजोननि जय आफा बोराइ बाथौनि। दानिया हौवा गोदाना हिन्जाव गोदानखौ सिन्दुर फोनसिगोन आरोना नै दानिया फोननो नागिरबाय। दानिया हाबा दानखांनायनि अखानायै बेफोरबायदि मैगं हाबाय आरोना एक्सुवेलि अखानायैसो जोंना जानाय लोंनाय बानायो आरोना ओमफ्राय दानिया मैगं थाइगं हाबाय हागासिनो दङ बिसोरो नै। बे जाबाय ओंखाम ओंख्रि संग्रा नै संगासिनो दं। माबायदि एवो सोलोंना लाखानोसै आंबो। एवखांबाय? एवखांनासो मोनफैबाय होमबा आङो। लाब्रासो एवदों नै। लाब्रा एवदों नै। लाब्रा। उखुन्दैसो नुवाखैलै एसे मोजां देखायनि। क्रस। लाब्रालै लाब्रा। लाब्रा। लाब्रा एवदो। हाबानि? हाबानि। बिसिनि मा? ना फ्राय मैगंआ इयो दं आरोना नै
दे रेडि बानायदो वा मा बाथोन बेलाय kurdi kaji इयालाय माथो फर गोजानाव इयाव होबाबो जायोमोन फेलथ' जानाय नङा जानो लागानोसै बोरै नुना दिसा आलाय माथो बिराद फाला माथो साब्रै जाया आसलबो मा जायो संख्रि नाङाखैना नै साखिनायदो आरोना जोङो दायो नै साखिनायदो आरोना मैसोसो सानदोंमोन आं अमा बेदर सानदोंमोन दे फट' साफाय जानोबा इयो था बे जाबाय आंनि बिनानाव जानायमोन आरोना ओमफ्राय सासेया लोगोमोन बिनानावा बायबाय लादोंमोन नुस्लाबासै भिडिअ'आव आरो इदि माबोरै जागोन आखायाव बास नोंसो लादो बेफोरसो दे मोसा दे Yeah.